direct. Gudan mesti kado. কোনো খারিদা বনোয়ারিব আইওয়ার ঘর পিএমআর ঘর পয়সা খাই কোনো খারিদা বনোয়ারিব ভ্যাকসিনের পয়সা খাই কোনো খারিদা বনোয়ারিব গরিব মানুষ পয়সা যিবিলাকে খাইছে অতি শীঘ্ৰে ৰিটাৰ্ণ দিয়ক मुचुरिया itu football anak खालामनाया बड'लेण्ड मोननांगौ हेंथा बियो हेंथा होआखै बे लामाखौसो रोखा खालामदों कुनु मोनसे सुक्तियानो जोंनि इयुन लामा हान्थिनायखौ बन्द खालामाखै बिएससि सुक्तियाव जेबो गैयामोन बिबो थिग जोंनि लामाखौ होबथायाखै बिटिसि सुक्तियाबो होबथायाखै बिटिआर सुक्तियाबो होबथायाखै हारि जौगानायनि थाखायसो सुक्ति जादों हारि रैखाथिनि थाखायसो सुक्ति जादों राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय हारिखौ गोख्रों खालामनायनि थाखायसो बे सुक्तिया जादों दा नंखायनो सोरबा सानसुमा खुंगुर बसुमतारिया बुंनाय बायदि बेयो उल्थां फाल्थां खोथा नङा बिथांमोना लामा आन्दायदों दिनै बिनिखायनो सानसुमा खुंगुर बसुमतारिया गोदान मोनसे आफाद दानानै गावनि मुंखौनो सोलायनानैसो माने माबा लिरदों एप्लिकेशन लिरदों ओरैबायदि दुखुनांथाव खेब्रै एमपि जाबाय बर'नि बिफा बैसोनि मानसि दिनै गावनि मुंखौ सोलायनानै आन्डारग्राउन्ड बायदि माने मोनसे नाम होलायलायनानै बिथाङा दिनै माने आन्दोलन खालामनो बायदिसिना खोथा बुंनो ओंखारदों दा दिनै साहस लानांगौ हारिनि थाखाय गोबां मावबोबाय माने इयुननि लामा थाबायनायाव बयखौबो लानानै बिसासाव लानानै आवगायलांनांगौ मा जादों रायलायनांगौ अब्लानो मिथिगोन उल्थां फाल्थां खोथा बुंनानै हारिखौ आन्दायहोनानै जेबो लाब गैया बे हारिया ओरैनो जोबोद खस्थ' मोनखाबाय हाजार हाजार मुंख्लं जालांबाय न' बां सावजाबाय दिनै बर' फरायसाफ्रा फरायनो फैसा गैया साख्रि मावनो घुस होनो दिनै फैसा गैया गावसोरा दिनै खेब्रै खेबबा एमपि जाबाय न'खर संसारफोरखौ मोजां खालामनानै लाबाय फिसा फिसौफोरखौ डाक्टार इन्जिनियार प्रफेसर बानायजोब्बाय आरो दिनै उल्थां फाल्थां खोथा बुंनानै गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाखौ खस्थ' मोनहोनो नाजानाया बे मोजां खोथा जायाखै रमेश नारायणआ दिल्लीयाव थांनानै प्रेस मिटिं होदोंमोन बिटिआरआवहा गभर्नर खुंथाया एलिगा जादों होनना बुंदों एके पृथ्वी नारायणआनो गभर्नर खुंथाय नांगौ होननानै हाइकर्टआव केस होदोंमोन दा बेबायदि उल्थां फाल्थां मानसिफोरजों खुनु मोनसे खामानि जाया बेखौ लानानै जोंहा साननांगौ टाइम पास खालामनांगौ जेबो गैया आसामनि चिफ मिनिस्टारा क'क्राझार रेलियावहा जे बिटिआरआवहा देरहासार जानानै बिटिआरखौ सालायगोन होनना बुंदों बेनि बागै ना बेखौ राजखान्थि लिडारफ्रा बयबो बुंगोन माने कंग्रेसआबो बुंदों इउडिएफआ बुंदों बयबो बुंदों नाथाय बास्तबासो खोन्थागोन बास्तबा जाबाय इउपिपिएलआ सरकार दागोन आरो हारिनि आद्रा थानाय खामानिखौ मावगोन बिटिआर गोरोबथाखौ जोङो मोगथाङाव जोङो मावफुंगोन आरो जिखिनि जोंहा जेंनाफोर दङ बेखौ बोस्रांनानै मोनसे गेरेमसा हारि दानायनि खामानिखौ जों मावफुंगोन